जयेन्थ' इदि जानो होननानैबो फैखायाखैमोन, नुफैनानैसो मिथिजोब्बायना। जायखिजाया मिटिं नालाय मिटिं फैदोंमोन आरो मिटिङाव जों जेरावबो थांखायो नालाय। नुराखैबो मालाखौ सोदो आरो ओमफ्राय आंबो सानबाय इदि लाबाबोलाय माथो जानोखाय, एख' नङा, थेवबोथ' गोसोफोरा इदि नङाना इदि होननानै। जों आरो आगोलनिफ्रायनो इयावनो थाखानाय, जोङो इउपिपिएलाव खा गोदोनिफ्रायनो। ओमफ्राय थेवबो आरो इदि फटनो उथिना थांनो हायाना। बुंनाया माने नोरैमोन आरो जोंखौ लिंहराखैबो आरो इदि आंखौथ' जेनेबा आं लामाखै ओरैहाय फैबाय थानायाव, ओमफ्राय जोङो इदिनो भिअनिबो मिटिं जाखायो नालाय सम सम पलाराव जोंनाव। ओमफ्राय इदिनो आंखौ आं सोंबाय आरो इखौ आंसो सोंग्रोदों, माने बहा थांदों आब' होननानै। ओमफ्राय इदि होननायाव मिटिङाव थांदो इदि होनदों आरो इयो। ओमफ्राय आंबो मा मिटिं होननाबो सोंफ्लाङाखै आरो एख' इदि। ओमफ्राय जायखिजाया आङो मिटिङाव थांदो इदि होननानै होननायाव, अ मिटिङाव फै इदि होनदों। ओमफ्राय हे होमबा दे दा फैबाय दं इदि होनदों आङो। ओमफ्राय इदि होननायाव आरो ओमफ्राय उनाव आङो दसे न'आव मोनहैबाथाय, ओमफ्राय न'आव मोनहैबा सासे मानसि इसोरो थिनहरबाय आरो। ओमफ्राय थिनहरनानै ओमफ्राय लोगो लोगो थांबाय लायनो। ओमफ्राय आंबो मा मिटिं इफोरखौबो एख' सोंफ्लाङाखै आङो। ओमफ्राय उनाव गाखोना फैनायाव बे मानसिफोरखौ नुफैजोब्बाय आरो आङो। ओमफ्राय नुफैबाबो ओमफ्राय दा जेनेबा इदि उनथिलांफिननो हायाना, जनानै थाबाय थाबाय आंबो इसोरजोंनो इनो आरो। ओमफ्राय इदि बिपिएफनि माला गानहोदों आरोना? मालाखौ सोदो आरो। ओमफ्राय आंबो सानबाय इदि लाबाबोलाय माथो जानोखाय, एख' नङा, थेवबोथ' गोसोफोरा इदि नङाना इदि होननानै। जों आरो आगोलनिफ्रायनो इयावनो थाखानाय। ओमफ्राय थेवबो जोङो इउपिपिएलावनोखा गोदोनिफ्रायनो। ओमफ्राय थेवबो आरो इदि फटनो उथिना थांनो हायाना, अपमान जानाय खालामनाय रखम मोनना लायोना। ओमफ्राय जोंबो आरो थाबाय आरो आङो इदिनो। नोंथांमोना बिपिएफआव जइन जायाखै? जयेन्थ' इदि जानो होननानैबो फैखायाखैमोन, नुफैनानैसो मिथिजोब्बायना। जायखिजाया मिटिं नालाय मिटिं फैदोंमोन आरो मिटिङाव जों जेरावबो थांखायो नालाय। नुराखैबो। थांनाया थांदोंमोन, थांदोंबाबो इदि जयेन जानो होननानै थाङाखैमोन। थारमाने मिथिं नालाय मिथिं खोनासंनो होननानै थांदोंमोन। आं लोगोनि थौआवसो थांदोंमोन। इखिनियानो आंनि बुंनो गोनाङा। बिपिएफनि फालि गानहोनाय नुनो मोन्दों। फालिखौ इसोरो सोदो, सोनायाव आरो आंबो फालिखौ आजावनाय जानायसै। दा मा फोरमायगोन? ओमफ्राय दा आरो सिगांनो जों इउपिपिएलनिनो मानसिखा, इसोरसो हरखाबैनो लेंलांनानै इफोरबायदि मिथिं होनबाय नालाय इयाव थांनाय जादो। ओमफ्राय दा आरो इसोर आरो फालि सोबाय नालाय जर जबथियै इयाव फालिखौ लानाय जादों आरो। होमबाबो जोंना गोसोआ इउपिपिएलनिनो मानसिखा जों।